हायलु जोंहानाव थानानै बोरै मोनदों नोङो? मोजाङानो मोनदों। आङो मादैखौ फैगोन होनना सानदोंमोन मैया। मानो फैयासैबा आंखौ खबर लानोबो? दे थाथो दे, जेबो नङा, फैयाबाबो जेबो नङा। हायलु, नोंखौ बेसेबा नागिरदोंमोन आं मिथिगौ ना? ओमफ्राय दिनैसो मिथिबायदि नों जांग्रा लानाव दं होननानै। नों जांग्रा लानायाव माबोरै सफैखो हा? नोंसोर सानैया मोजां मोनलायो ना मायो? फैदों नोङो बुंनाथ' फैनांगौ ना, मानो सिरि फैनांगौ? मादै, जांग्रावजों आंजों गोसथोलाया, गुबुन खारनावसो फैनांगौ जादों आङो। मा खारन? मा खारनाव फैखो नोङो बिसोरनियावलाय? आंलाय नोंखौ जानोनो होआमोन ना लोंनोनो होआमोन ना खामानि मावनो बानानै फैदों नोङो? खामानिखौलाय मा बिसोरनावबोथ' मावनांगोन ना, नोंखौथ' ओरैनो जाहोबाय थाया। मादै, नोंसानि जाजिलंगा आदैया मोजां नङालै। मा मोजां नङा जालायखो आरो बिलाय? मादै, जाजिलंगा आदैया मोजां नङा। नोंसोर मैया हाथायाव थांनायाव बियो आंखौ बोरैबा गाज्रि रावै बुंथारदों आरो आंखौ गोसथोयैनो बियो आंखौ नांगौनो। औ, बदतमिज खालामदोंमोन बियो आंजों। बेनिखायनो आं गिनानै खारबोदों। ओमफ्राय आरो जांग्रा बुंबाय जोंहानावनो थानो हागोन दे होननानै। बेनिखायनो आं जांग्रा लानायावनो थानोसै मादै, आं नोंसानाव थांला। नों बेफोरखौ मा बुंलाबायदों हायलु? जाजिलंगाया नोंखौ बदतमिज खालामदों? एथ' बिदि गाज्रिथ' नङा बियो। नंगौ मादै, नोङो फोथाय। बेखौ गिनानै फैदों आङो आं नोंसानाव थाला मादै, आं बेखौ गिबाय। आरो बे लाजिया नामा? आंथ' बिनि फिसाजो बायदिसो जायोना। लाथिंथिं आं मानो बेखौ गोसथोनो दे? नोंखौ गोसथोमारो होनदों बियो जाजिलंगाया? औलै मादै, औ बुंदोंनो, बिनि थाखायथ' बियो खारनानै फैबायना। नोंसोर सानैया थगायाखैथ', नोंसोर सानैया सिरि गोसथोमालायसै खोमा। गोसो थोयो थो आरो आं जेबो बुङा मिथिगौ ना? थेवब्लाबो बिदि थगायनाङा ना गुबुननि नाम लानानै। जेबो थगायाखै आं मादै, जाजिलंगा आदैया मोजां नंखाया। आं जाजिलंगाखौ बिदि सानाखैमोन। आं नोंखौ मैया बेसेबा नागिरदों मिथिगौ ना? बेसेबा फाग्लि बायदि नागिरदों। ओमफ्राय उनाव आरो बेलासि लोमजानाय रखम मोननानै नोंखौ नागिरनो हायासै आङो। मादै, आं नोंसानाव थांनो होननानै थाङाखै। आं जाजिलंगा आदैखौ गियो। मादै, नों आंनि मबाइलखौ लाबोफादों ना? आं खिन्थु नोंसानाव थांलादे गिबाय आङो। नों होनबा जोंहानाव थायाबा सोरनावथ' थागोन दे हायलु? नों दा जांग्रा लानायावलाय बेसे दिन थागोन दे? मानसिफ्रा आरो मा सानगोन? थौ जोंहानाव थुफिन, जों थानायाव जेबो खालामनो हाया दे नोंखौ। नाङा दे मादै, जोंहानावनो थाथो। जोंहानाव थाबाय थाबाबो जेबो नङा, आइयाबो बेखौ लाखिगोन बुंखादों। नोंसा आइयालाय? आइया गैया, सगाव थांदों। मादै, आंनि आथिङा जुदि मोजां जानाय मोनबाना जाजिलंगाखौ आं बुगोमोन। मानि मा बदतमिजलै, लाजिया बियो। बे जाजिलंगायाबो साला बोराय मांग्राङा मा मोनदों? नंमारगौबो दे, जेबो लाजिनाय गैया होमबा बियो? आं बिदि होनना मिथियामोनलै एसेबो बेखौ। जों मिथिखागौ मादै, नाथाय आरो नोंसोर आरो गाज्रि मोनगोन ना, बेनिखायनो खिन्थाया। जेखिजाया मादै, हायलुआ जोंहानावनो थागोन, नोंसानाव थांला दे बियो। नों थांमारला होमबा हायलु? जों थाबालाय जेबो खालामनो हानाय नङाना। नों माखौ एथ' गिदों? नाङा, आं लाजिबाय आरो गिनायबो मोनदों। बायसान्स नोंसोरो मालाबा गैयै समाव आं हारसिं थानो गिगोन। मादै, आंखौ गाज्रि मोननाङा, आं जांग्रा लानि न'आवनो थागोन। बिसोरनि मादैयाबो मोजांथार। माथो बुंबावनो, दे होमबालाय थांनोबालाय। दे होमबा थांसै आङो, नोंनि मबाइलखौ लाबोना होफैनांगौबा। औ मादै, आंखौ गाज्रि मोननाङा दे, आंनि मबाइलखौ लाबोना होफैया मादै। नोंखौथ' गाज्रि मोनाखै र' आङो, बै जाजिलंगाखौसो रागा जोंबाय दङ दा। आंनाबोथ' आथिं आखाइ मोजां जानाय मोनबा बेखौ नागानाव गैयामोनलै मादै। आब', जोंफोर हाबा जासिगोन। मन्दिरावनो हाबा जागोन जोङो। दे मोजाङानो जाबाय दे, मन्दिराव हाबा जागोन आरो ना? औ आब'। ओमफ्राय आब' जोंहानावसो थागोन खोरजिया दिदोमा। माने बिसाबो साथाम आरोना हौवासाफोरानो, ओमफ्राय बस्थियानो फिसाथार। ओमफ्राय जेनेबा जोंहाबो रावबो गैया नालाय, आंबो बुंबाय जोंहानावनो थानो हागोन होननानै, ओमफ्राय बेबो बुंबाय दे जागोन दे होननानै। ओमफ्राय बिमा बिफाफोराबो माथो थानो होगोन दे मोजाङानो दे। मोस्रोम आब'नोबो खिन्थानि र', ओमफ्राय बिग्राय गुमैनोबो खिन्था आं हाबा जासिगोन होननानै। ओमफ्राय हागौबा फैबानो जाबाय आब'। हाबायाथ' गिदिर नङा दिनै, ओरैनो मन्दिरावसो जासिगोन। दे जमुना, थांनो हाबा थांगोन दे। ओमफ्राय बिबारि आब', अनसुलि नानियालाय माथो खालामदों? दङ ओरैनो गेलेनानै दङ फुथुलाजों। फुजायाव थांदोंमोनहाय खुलुमनो, ओमफ्राय फुथुला लाबोदोंमोन, बेजोंनो गेलेगासिनो गथ'आ। दे मोजाङानो दे। दे हामबाय दे, हाबा जासिगोनबालाय, आंहाबो मोजां मोनदों। मिनि सोरांनोबो खिन्थाबानो जाबाय आब'। दे जागोन दे, बेथ' नोंखौसो नांगौ होनना बुंफिनदोंमोन। गेजेर ससेयाव आरो गावगायानो आंखौ इगनर खालामबायना। बिनियाबो गार्लफ्रेन्डआनो माबासो फाल्थुसो ओंखारबायना। आं मिथिखागौमोन आब', बिनि गार्लफ्रेन्डआ फाल्थु होननानै, माने रायज्लायनायावनो मिथिगौमोन, थंगालि मंगालिनो। आंखौबो बासिसोयोमोन। एसे बोरैबा खामोन मानसिया। दे होमबा जमुना ना, आंहाबो ओंखाम संनो दङ र', ओंखाम संनि। दे आब', गुमैमोननोबो खिन्था, गासैनोबो खिन्था, ओमफ्राय आइ बिखुनजोनोबो खिन्था। दे जागोन दे। थारैनो आं हाबा जासिगोन।
सोरजोंबासो हाबा जागोन सानदोंमोन नाथाय खाफालाव जाय दं बेखौनो मोनखायो बा मालाय जमुना आब'आ हाबा जासिगोनखाय जि खुसिखा जमुना आब' थारैनो हाबा जामारसिगोन आरोना नोङो औ नाबे आगै गुमैयादि जोंहानाव खोरजा थानो ओंखारदों बेसेबा मोजां मोनदों आं आब' नङाबाथ' आं हारसिंसो जागौमोन माथो थेवब्लाबो दाबो एसे टेनसन जायो आं आब' मानोना सासेबो बयफ्रेन्ड मोना आं नागिरनानै आंनो सासे बयफ्रेन्ड नांथारगौमोन आरोना आब' मोनगोन र' नाबे आगै माने एथ' टेनसन जाबाय थायो नों बयफ्रेन्डनि मालायफोरा दुर्गा फुजायाव खम जरा जरा थांसिगोन दा आंहासो गैया आंबो थांनो लुबैयो आब' गुबुनखौ बेफोरबायदि जरा जरा नुबाथाय आंहाबो गोसोआ दुब दुब मोनखांलायो आयौ र' मोनगोन र' आजिखालि आरो बुकिं गोजाना मालाय बिनिखायनो बयफ्रेन्डबो मोननो नागिरा गार्लफ्रेन्डबो मोननो नागिराहाय औ आब' नोंनियानो मोजां एथ' मोजां गुमै मोनदों नोङो इस मोनथिया र' दाथ' मोजाङानो देनाय उनाव मा जायो मोनथिया मा जागोनखाय मोजाङानो जागोन आरो थेवब्लाबो आब' बयफ्रेन्ड सासे थानायबा बेसेबा मोजां जागौमोन आरोना आंना दा फुजा नायनोबो दे जोंजोंनो थांनो हागोन ना नोङो नङा आब' नोंसोरजोंथ' थांनो हागोन र' नाथाय सासे बयफ्रेन्ड थानायमोनबा मोजां जागौमोन आरोना लोगो हमहैनो हागौमोन बेबो नंगौ खोथाया थेवब्लाबो दा नोंना गैनायानो थाङाबा मा खालामनो दे मोनगोन र' मोनगोन नों टेनसन लानाङा गावगाया मोनगौबाय नालाय मोजांथार बेनिखायनो जेबो टेनसनानो गैला आंसो मिथिगौ आंहा दे बेसे टेनसन बयफ्रेन्ड गैयिनिबो टेनसन बिमा-बिफानि टेनसन बिदानि टेनसन गावनि टेनसन गेबं भाई माथो खौरां ओमफ्राय माथो बुंबावनो द्रामा दा मोजां नङालै बिमायाबो बेमार जाना दङ हामनो रोंला बिथिंजाय फैसा गैया थाखा गैया आरो फिसालानि मोखांखौ नुबानो माबा रागासो जोङो आङो मोनथिगौ आङो नों मानो रागा जोङो नों खेबसे खिन्थादोंमोन ना आरो गेबगां आं मोनसे खोथा बुंनि नों गाज्रि मोननाङा आङो जेनेबा नोंनि हिनजावनि एक्सखौ सिनाय हायोमोन ना आं आगोल नुदोंमोन बिसोरखौ खेबसे लोगो हमनाय माथो बल'नि महरा एसे नोंनि हिनजावनि एक्सनिसो मोखां लादोंलै हा सयथिनिबो एसे लादोंथ' महरा एखेमार नोंनि फिसाला नंमारालै बियो माथो बुंबावनो आरो द्रामा दा बेफोरथ' टेनसन आंहा मिथिगौ ना एथिंबो टेनसन बेफोरखौ सोर सहायना थानो हागोन दिनै हाया रावबो आं खायसे दङ दासिमबो सहायनानै बिराद टेनसन जादोंलै आं दाबो बिराद टेनसन दै आदा दा लोंना होनांगोनलै गंसे लोंगोन दे दा बेदर आधा किल' लाबोनानै ना मा होनो जागोन दे गेबगां माथो आरो नों मा आंखौ गाज्रि मोनबाय नामा बिदि बुंनायखाय नोंखौ गाज्रि मोनना मा जानो द्रामा दा मानो मोननो नोंखौलाय आंलाय नंगौखौसो बुंदोंना जा नुदों बेखौसो बुंदों नोंना हिनजाव मोजां नंखायालै फंबालिलि खामोन आगोलबो माने बिसोर गामियाव जोंनि आलासि दङना बल'आथ' नोंनि फिसाला नंमारा बेखौथ' पुरा आं 100% बुंनो हायो गेबगां नों गाज्रि मोननाङा दे बुंनायखाय मोनालै मोना नोंखौ गाज्रि मोनना मा जानो टेनसन आरो आंहा बिराद टेनसन दा बेफोरखौ सहायना थानोबो एसे साहस नांगोनलै माने मा बुंबावनो आं बुंनोनो रोंला नोंलाय ओमफ्राय गल'नि मोखांखौ सोरनि बायसि नुयो आंथ' आं बायसिबो नुवा बिमा बायसिबो नुवा होमबालाय माथो नों नोंनि हिनजावनि एक्सखौलाय नुदोंना नुवाखै नुदोंमोन फट'आव आरोबा बिनि एक्सआबा खैजोन दंमोन आं दा मा मोनथिगौ मानसियाबो थंगालिखामोनबा थांनानै थाथाथि सोबायनोसो लुबैदों आं दा नाङा सोबा नाङा मानो सोबाया जाला सोरजोंबा लाइन मारिगोन सोरजोंबा प्रेगनेन्ट जागोन सोरजोंबा गथ' जोनोम होगोन ओमफ्राय आंसो खांनांगौ आजिखालिनि सिख्लाफोरखौ मा बुंबावनो आजिखालिनो बुंजायो देनाय खै बोसोरनिथ' खोथा बेफोरो नंखाया जाम्बालाय गल'आ नोंनि फिसाला नंखाया बिनि एक्सनिनो मोखां लाथारदों नोंसा खैनाफोरनि एक्सनि मोखांखौनो लाथारदों आंखौ बुंदों होननानै बुंनाङा आरो उनाव आरो आंहासो दाय जागोन आंलाय नोंनो लोगो नालाय लोगो बायसि फंबाय बायसि बेनिखायनो खिथाबाय आरो खिन्थायालै आदा खिन्थाया नाथाय टेनसनलै दाय लोंगोनलै आं लोंगोन लोंगोन आं मिथिगौ ना आंसो मिथिगौ बोरै थांना दङ बे पापि हिनजावखौना आं खावनानै लाबोनो नाङामोन सियाला सोर मिथिगौ दिनै बिदि होननानै आरो मिथिबा सोरबा लाबोगौमोन नामा लाबामोन हाबाया मोजाङै जाना थांबाय दे औ आब' ओमफ्राय आब' गुमै नोंसोर दिनै थांनो मोना था जोंहानावनो नाङा दे बैनाय दिनै थाथ'ला दे मालाबा फैगोन माने समबो गैथाराना आरो दा फुजानिबो बोथोर जोंहानावनो फुजा नायनो हागोन आरो जोंनाव थानानै बेसेबा गिदिर फुजा जायो जोंनियाव मादै जोंनिथिंजाय मोजांसिन जायो जि मोजां फुथुला ओंखारो गारि ओंखारो गेलेग्रा बुस्थुफोरा जि मोजां ओंखारखायो नंगौ
हा दिनै थारो नोंसोर जोंहानाव दिनै थानानै नायनो हागोन ओमफ्राय नोंसिनाव गाबोन नायनो हागोन नाङा दे जमुना दिनै थाथ'ला दे मालाबा थागोन बा थानो हागौमोन ना नांलाया दे बैनाय मालाबा फैगोन थाबा मा जायो दे नोंसोरो आब' गुमै थादो नाङा दे बैनाय मालाबा थागोन ना थाबा मोजां मोनगौमोन नाङा दे नाबे मालाबा फैगोन बिबारि आब'नि हासबेन्डआलाय मा एथ' हेन्डसाम बयबो मालाय हेन्डसाम हौवा मोनोहाय आंहासो माबा सासेबो मोननो रोङा नायनाय मा एथ' हेन्डसाम एकदम बोरैबासो मोनलायलांबाय आंबो सासे बिदि हेन्डसाम हौवा मोननाय मोनबा जिउआव जेबोखौनो नांलामोन आंनो आरो मालाय नै जोंहा दिदोम गुमैयाबो जा हेन्डसाम नुखादों दिदोम गुमैया ओरैनोबाबो हेन्डसामखा आरो बिनि सायाव दिनै बा बरनि ड्रेस गानदों गामसाजों आर'नाइजों बा एक्टर बायदिसो नुलायलांबाय आं लिंसार एक्टर बायदि दे होमबा जोंफोर थांसै दे आगै जमुना मालाबा फैलायगोन आरो मोजाङै संसारखौ जालांबानो जाबाय दे आगै सानैबो औ जागोन दे बेवाइफोर आब' थेवब्लाबो थाजानो लुबैदोंमोन आं नोंसोरखौ नोंसोर मादैयाबो फैयासै माथो बिसा रावबो फैयासै बेनोथ' फैनाय जायासै बिसाबो दे जमुना आगै उन्दैफोर गाज्रि मोननाङा दिनै थांसै दे मालाबा फैगोन ना गोबां सम दंबावो दे माथो बुंबावनो होनबा थायाबालाय मालाबा फै दे थेवबो मागोआव फै मागोआव खिन्थु थाथारनांगोन दे दे जागोन दे थागोन दे होनबा उन्दैफोर थांसै ना बे आगै थांसै औ दे होमबा बैनाय थादो सालथि थादो थांसै दे गोजोननाय मोनदों आङो बिसोरदि फैदों आंलाय फैनाय नङासो सानदोंमोन बिबारि आब'नि गुमैया हेन्डसामथार न' औ हेन्डसामानो आंलाय हेन्डसाम नंगौना नङा नाफे नंगौ गुमै नोंबो हेन्डसाम नोंखौथ' बुंखानाङा ओमफ्राय दा आंनोसो सासे नांगौमोनहाय गुमै नों बायदि हेन्डसामनो गावसोरा माथो आंनो नागिरनानै होआ बयफ्रेन्ड थानाय मोनबा दा खयथ' फुजा नायनो थांनो हागौमोन मोनगोन र' बैनाय मोनगोन नागिरगासिनो आङो नोंनि थाखायबो सासे मोजां सेंग्रा गुमै आंनि खाफालाव बयफ्रेन्डआनो गैया खोमालै आं मोननाय नंला खोमा मानो मोना जानो दे बैनाय मोनगोन मोनबाथ' मोजाङानो देनाय गुमै आरो आब' कंग्रेचुलेसन दे दिनै थारै नोंसोर हाबा जामारबाय थेंक इउ बैनाय थेंक इउ आं हाबा दा माला हाबा जानो मोनो जि हाबा जानो लुबैबाय आं दा बिसोरखौ जानाय नुनायखाय माने आङो दा नांथारगौ बयफ्रेन्ड दा बायसेयाव बयफ्रेन्ड मोनबाना डाइरेक्ट माने खारसनहैखागोन आं हौवा नांगौ आंनो हौवा बाहेरायाव थांनि र' आलासिफोरखौ खेबसे माथो हैनि जोंहानि आलासिफोरा ना थौ बाहेरायाव थांनि माथो हैनि बिसोरखौ दुखु गोनां जिउलै दुखुथिया जिउलै बिमा बिफाबो गैजा रोङा गोसथोनायबो गैजा रोङा माबायदि खाफाल लाना फैदों आं बाल बिदिबा थैबाबो जायोलै आं ना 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 ला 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 ओइ फेबाय आं फेबाय आफा सैमा साला मा आफा बेफोर मानो सानफ्रोमबो नों फेना फैयो बेफोर मा आखल बिदि सानफ्रोमबो लोंनाया मोजां नङाथ' आफा नोंसोरनि टेनसनावनो लोङो आं मोनथिबायना जाला पापिफोर मानो बिदि आफा नोङो सानफ्रोमबो आइखौसो सोगाबाय थायो लोंनायखौ खम खालामदो आफा बेफोरबायदि लोंबाय थाबा गाज्रि नुयोना सोरनि फिसा नोङो हा सोरनि फिसा मा सोरनि आफा लोंना फैनानै मा हुस गैला नामा आङो नोंनिनो फिसाला आरो मा हुदा बेफोरो सानफ्रोमबो बेफोरबायदि लोंना फैयो नामा बिथिंजाय आबैया बे बेमारि दासिमबो हामाखै नोंहा एसेबो माबा गैया नामा साननाय गैया नामा आफा सैमानि जात साला बैथालिनि फिसाला नों मानो एथ' गाज्रि राव बाहायो आफा आइखौ नों मानो एथ' गाज्रि राव रायो आइया मा खालामखो दे नोंखौ सैमानि फिसा आंनि सिगाङाव रागा दिन्थिनाङा दे ओंखारलां आंनि न'निफ्राय गेला ओइ गेबगां नों मानो बेफोरबायदि लोंना फैनानै मानो सानफ्रोमबो दावराव खालामो सिरिथा नों गुन्दै साला गेबगां नोंहा मा इसेबो लाजिनायबो गैला नामा फिसालाया एथ' देरबाय बेफोरबायदि गाज्रि रायनो राजिया नोङो जाला ओंखारलां नोंसोर सानैबो आंनि न'निफ्राय ओंखारलां दिनैनो दानो मानो ओंखारलांनो दे हाया जों आफा बे न'आ जोंनिबो सैमानि फिसा सोरनि फिसा नोंहा नों आंनि फिसा नङाथ' गेबगां नों बेफोरखौ मा बुंदों गथ'नि सिगाङावनो नोंनि फिसा नङा सोरनिथ' फिसा बियो इसेबो लाजिनायबो गैया आफा हुसाव फै बिदि लोंबाय थाबा सानफ्रोमबो लोंबाय थाबाथ' मानसिनि ब्रेना गैया जाखागोन ना आफा
बिदि लोंनांला आं मोजांनि थाखाय बुंदों गोरना सेथिगोनां मोनथिबाय बांद्राय आंनि सिगाङाव गियानि दिन्थिनाङा सोरनि फिसा होनदों आङो नोंखौ सोरनि फिसा आंनिथ' फिसाला नंखाया नोङो पापि गेबगां नों माने बेफोरबायदि मानो सानफ्रोमबो लोंग्रा जाखो नोङो थां उन्दुयै थां नोङो ओंखाम जानानै उन्दुयै थां नोंसोरनि टेनसनावनो लोङो आं मोनथिबाय पापिफोर नोंसोरो आंनि जिउखौ धंस खालामबाय जेबो सुखु गैयि सान्थि गैयि खालामबाय मोनथिगौ ना आरो आं नोंनि आखलखौ बांसिनसो मोनथिबोबावबाय दिनै नों सिख्ला टाइमाव बोरैमोन आरो हाबा जाखांनायनि उनावबो नों बोरैमोन आं गासैखौबो मोनथिजोबखाबाय दिनै मोनथिबाय आफा मा बेफोरखौ मा बुंलाबायदों नोङो फेना फैनानै साला हुस गैया जादों आं फेना बुंनायखाय माने मा नंखाय सानदों नामा नोंसा बिमाखौ मोजां सानदों नामा हा ओइ आदा मा दावरावलै हा आया उन्दुलांबाय खायसो खालामनाङा दावराव खालामफैबाय थायोलै लोंबा लोंना लानानै जोंहाबा मा टेनसन गैया आरो मा टेनसन इसेबो साननाय गैया नामा बिमाया बेमार जानानै गोलैना दङ माबोरै फाहामनो हागोन माबोरै फाहामनो हाया बेफोरखौसो साननांगौ मा आंग्रां मांग्रां दै आरो मा सानफ्रोमबो लोंग्रा जादों नोङो बिदिबा मानसिया मोजां थायो नामा बिदिबा मानसिनि खलथाया मोजां थायो हाया थां उन्दुना थायो थां खायसो सानफ्रोमबो लोंना फैनानै ओरैनोबा फैसा गैया लोंनोबा अबाव फैसा मोनो गायदे नोंनियाबो बांद्रायबाय खुगाया थां सोबा जागोन आंजों मोनथिगौ ना नुवाखै माने महाराजाखौ नुवाखै माने बुंनोसो ओंखारबावबाय आंखौ नोंनि खलायाव गोबोरखि मेलेम दङ नामा आजै आरो गल'खौबो सानफ्रोमबो रायफैगोन जेबो दायानो गैयालै रायबाय थागोन आं खोनासंनो बालायलांबाय दे बिथिंजाय बेमारि दं ना मा दं जेबो थाल गैया उन्दुयै थां माबार बेयाव खायसो खालामबाय थानाङा नोंसोर मा बुजि मोनो आंनि टेनसनखौ हा पापिफोर बांद्राय बकिबाय थानाङा नोंसोरो आंजों दांजागोनबो थां आदा थां मोजाङै बुंदों आङो उन्दुयै थां आइया बेमारि मानो एसेबो साना ना मायो दिरि मोनलायलांबायसो खोमा गेबगां थां दलद उन्दुयै थां जाला आन्थि गैला जिउफोरानो सिरि था बैथालि नोंनि थाखायनो आं बिदि जानांगौ जाबाय जाला आबा गल' थां न'आव थां उन्दुयै थां बे नोंसा आफाया उन्दुथ'वा खोमा थां नङाबा एकदम गाज्रि बुंबाय थागोन बियो थां खम बैथालि नङा दे नोंजोंसिबा खैजोनजों लाइन मारियोमोनलै नोङो हाबा जाखांनायनि उनावबोथ' लाइन मारिबावदों नोंनि बे फिसालायाथ' आंनि नंखाया पुरा 100% आरो बे बाथ्राखौ आंल' बुङाखै गुबुनाबो बुङो माने बे गल'आ नोंनि एक्सजोंसो गोरोबो बिनि महरा मोनथिबाय मानसिफोराबो बुङो आंल' बुङाखैथ' नों मानो बिदि सानो गल'आ नोंनिनो फिसाला गेबगां गावनि असे फिसाला नोंनिनो थै नोंनिनो फिसालै बियो नोंनिनो सोर बुंनाय नोंखौ आरो आंनि एक्सजों बिनि महरा गोरोबो होननानै सोर बुंनाय दाबा नोंहा खैजोन एक्स दङमोन नोंसो मिथिगौ सोरबा सासेनि महर लाबाय आरो नोङो मा खालामबाथाय आंखौ फोथायगोन फोथायनाय गैला आं फोथायखाया नोंखौ बे नोंनि फिसालाया आंनि नंखाया नोंनि एक्सनिनो मार बियो नोंनि एक्सनिनो नङालै आंनि आइ आफानि कसम नोंनि कसम गेबगां गल'आ नोंनिनो फिसाला आरो आं रावजोंबो लाइन मारिफेराखैबो सिख्लायावबो लाइन मारिफेराखै हाबा जाखांनायनि उनावबो लाइन मारिफेराखै आङो ओरैनो मोजां मोननायानोथ' थाखायो देनाय बयनियाबो सेंग्रा सिख्ला टाइमाव बिदि होननानै आं रावजोंबो देहानि सोमोन्दो लाखिफेराखैमोन हाबानि उनावबो रावजोंबो लाखियाखै हाबानि सिगांबो आं रावजोंबो देहानि सोमोन्दो लाखियाखै ओरैनो रायज्लायोल'मोनसो आरो हाबानि उनाव जायजोंबा नों आंखौ शक खालामदों बेजोंथ' ओरैनो लोगो बायदिसो रायज्लायदोंमोन साननैसोल'सो बेबो साननैसोल'सो थेवब्लाबोथ' रायज्लायदोंमोन ना दाबो खिजाने रायज्लायखुमायो खोमा सोर मोनथिगौ नोंनि एक्सनिनो मोखां लामारदों गल'आ साला आंनि मोखां लाबा एसे फोथायनो हागौमोन आंनि होननानै नाथाय आंनि इसेबो लायाखै नोंनिबो लायाखै आंनिबो लायाखै मानो होनबा नोंनि फिसालाया जहराफोरासो बिमानिबो मोखां लाया बिफानिबो मोखां लाया बिदि नङालै गेबगां नोंनि मोखां लायाबानो आंनि मोखां लायाबानो बियो जरा जाबाय नामा मा एथ' पापि नोङो गेबगां गावनि फिसाखौनो मा सानो नोङो